बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्डनि बिसायख'थिनि सायाव अपारेशन जों दा दङ 25 बागानपारा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि खातिराम बर'नि न'आव जोङो दिनै बिथांजों सावरायनि बड'लेण्ड बिसायख'थिनि थाखाय बिथाङा बेसेबां साखाफारा आरो बिथांनि गावनि जिउनि बाथ्रा जों मिथिना लागोन लोगोसेनो हारि थामोन्थानि बिथिङाव बिथाङा राजखान्थिनि जिल्लायाव बारसोमदों बेनि बागै बिथाङा बुंगोन जों बिथांनो खुलुमनाय होदों आं कातिराम बर'निफ्राय खुलुमनायखौ जासिबाय नोंथाङा 25 बागानपारा बियाबाव इउपिपिनि जानानै कन्टेस्ट खालामनो ओंखारबाय नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव बबे समनिफ्राय दंमोन बेखौ बुंना लाग्रो आङो राजखान्थियाव थोंजोङै राजखान्थि होननानै बुङोब्ला थांनाय 2015 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थिमोन बे बिटिसि बिसायख'थियाव आं बागानपारा समस्तिनिफ्रायनो बै समाव पिसिडिआर दङमोन बिथां रोनगोरा नार्जारिनि दैदेननायाव आरो बे पिसिडिआरनिनो सासे बिजाथि महरै आङो माने थांनाय 2015 मायथाइनिफ्राय जिहेतु बेयो मोनसे राजखान्थि हानजा नङामोनब्लाबो राजखान्थियावनो जिहेतु माने इलेक्सन गेलेबाय बियो मोनसे राजखान्थिखौनो होननानै बुंनांगोन जों आरो बै समनिफ्रायनो आङो थोंजोङै राजखान्थियाव बिबान लानानै खामानिखौ मावनांदो आरो बे 2015 मायथाइयानो आंनि राजखान्थियाव हाबजेननायनि गिबि सम बियो नोंथाङा बिनि आगोलाव मा मावोमोन बेनि आगोलाव आङो उन्दै समनिफ्रायनो आं जेब्ला गोजौ फरायसालियाव फरायो बे गोजौ फरायसालियाव फरायनाय समावनो आं दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा लाखिनानै खामानिखौ मावबोबाय थादोंमोन दे 1986 मायथाइयाव आं गोसोआव दोङो जोंनि धमधमा जोंनि खोलाजों आंनि गामिनि खोलाजों 8 किल'मिटार गोजानाव धमधमा होननाय मोनसे जायगा दङ आरो बे धमधमा होननाय जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे माने जुथुमा मोनसे जादोंमोन आं बेखौ बावबाय नाथाय बै समनिफ्रायनो 1982 मायथाइ 1986 जागोन 82 मायथाइ 82 ना आं बेखौ बावनानै दोङो जेरावनाखि सानसुमा बैसुमतारिया गाहाय नेता जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो करेन्द्र बसुमतारिया आफादगिरि जादोंमोन बै समनि बर' फरायसा आफादनि आफादगिरिया दिपक कुमार बसुमतारि आरो गाहाय नेताया राजेन खाख्लारिमोन नंगौ आरो बे समनिफ्रायनो आं एसे माने जिहेतु जोंनि खाथियावनो जाबाय खामानि मावनाय बिनिफ्रायनो आङो माने एसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथिफोर बेजों आं सोमोन्दोआव फैदोंमोन आरो बेनिफ्राय आङो थोंजोङै 1994 आव जेब्ला बिएससि एकर्ड जाबाय 93 आव बिएससि एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनियाव बागानपारायाव मोनसे सरसा जादोंमोन दे जि माने मोनसे ओनसोलखौ मोनसे नेतृत्व होनो थाखाय मोजाङै नेतृत्व होनो थाखाय आरो बेनि थाखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादावबो मानसि नांगोन आरो बे मानसि नांगोन हिसाबै आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव गाहाय नेहाथारि बिबानखौ होदोंमोन बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि अब्लानिया आङो 1993 मायथाइयाव ग्रेजुवेसनखौ लाखाबायमोन इक'नमिक्सआव आं बर्मा कलेजनिफ्राय ग्रेजुवेसनखौ खालामदो आरो 1994 बे 1994निफ्राय जि माने बिबान लानानै खामानि मावबाय आङो 2015 मायथाइनि 16 फेब्रुवारि 2015 मायथाइनि 16 फेब्रुवारिसिम आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव माने बिबान लानानै खामानि मावबोबाय थादोंमोन बेनि अनगायैबो मोनसे समाव आं सोलोंथाइजोंबो लोब्बा दोङोमोन आरो बै समाव ओनसोलाव मोनसे गेजेर फरायसालि आरो बे गेजेर फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि नांगौ जादोंमोन आरो बे गाहाय फोरोंगिरि नांगौ जानाय लेखानो जेब्ला आङो बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाननिफ्राय बारग'यो 2003 मायथाइयाव बे 2003 मायथाइयाव आंखौ बे गेजेर फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि हिसाबै आंनि जि डकुमेन्ट्स बेखौ लांदोंमोन आरो लांनानै बेवहाय बिथांमोना आंनि डकुमेन्ट्सखौ श' खालामदोंमोन गेजेर आंबो सम मोनोब्ला आंबो बेवहाय क्लास लाहैदोंमोन आरो बिदिनो फैयै 2013 मायथाइयाव जेब्ला प्रभिन्सियेलाइज खालामबाय आरो बे प्रभिन्सियेलाइज खालामनाय समाव बे गेजेर फरायसालियाबो माने बे गेजेर फरायसालियाबो सरकारि जाफादोंमोन आरो बेबायदिनो बे माबायाव फैनायनि आगोल माने राजखान्थियाव फैनायनि आगोलाव आं सोलोंथाइ आरो माने संगठन दुलाराय बर' फरायसा आफाद बेजों मैखोमै माने
नांथाबनानै दोङोमोन आरो बेनि उनावनो माने 2015 मायथाइयाव आं माने राजखान्थियाव फैनाय जादों। 2013 मायथाइयाव नोंथांनि फरायसालिया सरकारि जादोंमोन। बै समनिफ्राय नोंथाङा फोरोंगिरि जादों। फोरोंगिरि साख्रि मावसेयावबो नोंथाङा राजखान्थि मावनो फैखो। दा बेवहाय जिहेतु मोनसे सोलायनायनि बै समावबो सोलायनायनि मोनसे बारहावाया बारदोंमोन 2015 मायथाइयाव जेब्ला पिसिडिआर रोनगोरा नार्जारिनि नेतृत्वआव जेब्ला पिसिडिआर मोनसे गठन खालामदोंमोन आरो बे समाव गोबां ओनसोलावनो जोंनि बिटिसि मोनब्रै जिल्लायाव गोबां ओनसोलावनो माने सोलायनायनि जि मोनसे बारहावा बे सोलायनायनि बारहावाखौ बिटिसिआव थानाय माखासे रायजो राजाफोरा नागिरदोंमोन आरो बै हिसाबैनो आंबो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा नागिरनाय लेखा आरो आंबो समाजजोंनो थानानै खामानि मावबोनाय लेखा बिथांमोननि जि मोनसे नागिरनाय आरो बिथांमोननि जि मोनसे गोदोनिफ्राय आं फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावबोनायाव जेरैबायदि आंखौ हेफाजाब होबोबाय थादोंमोन दा बैफोर गासै थासारिफोरखौ नायनानै बिथांमोननि अनसायनाय आरो बिथांमोननि जि लुबैनाय बेखौ लुबैनायखौनो मान होनानै आं आंनि जि मोनसे गावनि जि मोनसे निजा होननाय जि इन्डिभिजुवेल जायखौ होनो बेखौ आङो गारनानै फैदों। दा बेबायदिनो माने नैबे बुब्लियावबो नैबे राजखान्थिजोंनो एसे नांथाबनानै दंबाय थायो आरो। नोंथाङा आगु समनिफ्रायनो राजखान्थियाव फैनो गोसोखा? बिदि गोसो गैयामोन जेब्ला 2015 मायथाइनि 16 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाननिफ्राय जोंखौ बिदाय होदोंमोन। जोंखौ माखासे सुबुंखौ बेवहाय बिदाय होदोंमोन। जोङो माखासे माने जायफ्रा सिनियर जाबायमोन, जोङो बैसोआवबो सिनियर जाबायमोन आरो बे हिसाबै जेब्ला बिदाय होदोंमोन अब्लाथाय आं सानदोंमोन मा दे आङो सासे मोजां फोरोंगिरि जानानै माबाखौनो फरायसालिखौनो एसे सोलोंथाइखौनो एसे मावलांनोसै बिदि मोनसे माबा लानानै थांखि लानानै ओंखारबोदोंमोन। आंहा बेबायदि राजखान्थिनि जेबो आगोलनिफ्राय आंहा जेबो साननाय गैखायामोन गोसोआव आरो बेनिखायनो माने गेजेर गेजेर आं जुदि हारसिङै सानोब्ला माने आंनि राजखान्थियाव फैनाया बियो मोनसे एक्सिडेन्टेल राजखान्थियाव फैनाय जादों आरो बियो। दा दासिमबो जोंनि जिखिनि एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसा आसलथे पियर मोनसे राजखान्थि हान्जानि एक्टिभिटिसा जोंहा दाबो जाया। दा बेनिखायनो आं सानबाय थादों दे नैबे समाव आं राजखान्थिखौ मोनसे आंनि बिजनेस हिसाबै आङो लानो नागिराखै। राजखान्थिखौ आंनि मोनसे ससियेल वार्क हिसाबैसो आं लानो नागिरदों बेखौ। न'आव सोर दं? न'आव आंहा बिसि दोङो, फादार दोङो। मादारा माने बिटिसि इलेक्सननि उनावनो एक्सपायार जादों आरो फंबाय सासे दोङो, भागिन सासे दोङो आरो फंबाया दाख्लैबावैयो फेब्रुवारिनि 2 तारिखमोन नामा, बे फेब्रुवारिनि 2 तारिख खालि हाबा लादों। दा जोंहा न'खराव बेखिनि सुबुङानो दं। 2015 मायथाइनि बिसायख'थियाव नोंथाङा बिजाथि गसंजेनबाय, जेनबाय आरो दा नोंथाङा बिजाथि जानो थांगासिनो दंबावो EPPLनि सासे केन्डिडेट हिसाबै बागानपारा बिजाबनिफ्राय। नोंथाङा फरायसालियाव फोरोंगिरि मावोमोन। 2013 मायथाइयावसो नोंथांनि फरायसालिया सरकारि जादों। नोंथाङा बोसोरनै सम सरकारनि साख्रि मावदोंमोन हिसाबै बेथनबो जादोंमोन, न'खराबो सोलिदोंमोन। 2015 मायथाइनि बिसायख'थियाव बारसोमनानै नोंथाङा जेनदों। बिनि उनाव बे थांनाय बोसोरबायाव नोंथाङा जिउखौ बोरै बाबेन होबोखो? दा बे समाथ' आंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे आनजाद आरो बे समखिनिखौ जिहेतु जानायखिनिया थाखानाय हिसाबै जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नैबे 5 बोसोरखौ माने बारहोदों। आं मोनसे खोथाखौ सानो दे आं मोनसे खोथायावबो आं माने माबादों, आंहा फोथायनाय दोङो। आं मोनसे मट'खौ मानियो, सिम्पोल लिभिं एन्ड हाइ थिंकिं। आरो आंनि माबायाबो बिदिनोखा, आंनि साननाय हनाय आरो मावनाय दांनायाबो बे स्टाइलनिनोखा। दे जिखिनि दा नुदों नोंथांमोना ना बे न' मा बेफोरो माने आं बिदि जेबो माने लाक्जारियास जि मोनसे लाइफ, बे लाइफखौ आङो एन्जय खालामफेराखै आरो खालामनोबो गोसो जाया। खालि माने आं बेखौनो माने बे मोनसे मट'खौनो आङो मानियो दे सिम्पोल लिभिं एन्ड हाइ थिंकिं, बेजोंनो आङो थाङो। अनेक खस्थ' जादों 5 बोसोराव आरो बेवहाय रायजोफ्राबो एसे अनसायदों आरो बे हिसाबैनो माने दासिमबो थांनानै दङ। नोंथाङा बे खेबाव देरहागोन होननानै सानो? एबार खनसेयावथ' जिखिनि नुदों माने देरहानायनि जि लामा, बे देरहानायनि लामाया जोबोद स्रां जानानै दंखायो। बेवहाय गाबोन मा जायो बेखौ बुंस'नो हाया, खिन्थु दिनैसिम
दिनैसिम आरो जों दाखालि जुदि बिसायख'थिया जालांनायमोनबा जेरैबायदिहै 4 एप्रिल बे 4 एप्रिलाव जालांनायमोनब्ला जोंहाथ' देरहायैनि खुनु खोथायानो थायामोन जोङो बिराद माखासे भट लानानै जोङो नैबे बागानपारा समस्थियाव UPPLआ जों देरहायोमोन दासिमबो देरहानायनि पजिसनाव दङ मा हिसाबै देरहागोन बेवहायथ' जोंनि जिखिनि माने 15 बोसोर 15 बोसोर BPFआ खाखन खालामदों आरो बे 15 बोसोर BPFआ खाखन खालामनायाव माने जिखिनि माने एन्टि इनकामबेन्सि ना जे माने प्रतिस्थान बिरोधी धौ होननानै जेराव माने असमियाव बुङो बे मोनसे माबाया जादों बेवहाय दे जोङो नुदों दे जोंनि 40टा समस्थिनि भितराव बागानपाराया मोनसे समस्ति आरो बे बागानपारा समस्थियाव जोङो थांनाय माने जि इलेक्टेड बडि होननानै बुङो नै बोसोरखौ आं हिसाबाव लानो नागिराखै बे 2 बोसोरा जाहैबाय इन्टारिम काउन्सिल हिसाबै बिथांमोना मोनदोंमोन नाथाय थांनाय 15 बोसोराव जि मोनसे माने इलेक्टेड बडि बे इलेक्टेड बडिया जोंनि बागानपारा माबाखौ बियाबखौ जेरैबायदिहाय माने जौगानायनि खामानिखौ मावनांगौमोन बेबायदि खामानिखौ दा मावनो हायाखिसै बिथांमोना दासिमबो साहा ओनसोलजों सुबुनकाटायानो होन नया बस्तियानो होन जपादङानो होन बिथांमोना माने लोंनाय दैनि जि मोनसे समस्या बे लोंनाय दैनि समस्याया दासिमबो जागासिनो दोङो बिराद गिदिर मोनसे प्रजेक्ट खालामदोंमोन उत्तर कुसियाव बियो बेसेबांबा कौटिनि आं मोनथिनायाव 4.5 कौटिसोनि मोनसे ड्रिंकिं वाटारनि प्रजेक्ट दङमोन बेखौ बानायदोंमोन नाथाय बेफोरनिफ्राय जेरैबायदिहाय माने रायजो राजाफ्रा लोंनाय दैनि सुबिदा मोननांगौमोन बे लोंनाय दैनि सुबिदाखौ मोनाखै आरोबाव 2004 मायथाइयावनो गेदेर मोनसे दैबाना जादोंमोन आरो बे 2004 मायथाइयाव जेब्ला गेदेर बाना जायो जोंनि जि बियाब बागानपारा बियाबनि सानजाजों जोंहा पाग्लादिया दैमा दोङो आरो सोनाबजों जोंहा मरा पागलिया जायखौ जोङो दिरुं दैमा होननानै बुङो बे मोननै दैमानि जिखिनि मोनसे हा खुरखानाय बेवहाय माने माथावरि बायनाय बैयो 2004 मायथाइयाव बायनाया थांनाय 15 बोसोराव बेवहाय जेबो खामानि माने माबायाखै जेनेबा जेबो खामानि बिथांमोना मावाखै बिनि अनगायैबो जों माने नैबे बागानपारा बियाब हिसाबै जोंहाथ' जेबो इन्डास्ट्रि गैया इभेन दिनैसिम जोंहा बागानपारा बियाबाव बेंकआनो गैया बेवहाय बेंकआनो गैया अफिस कासारि जेबो गैया बेनि बांसिन माने मानसिफोरा सुबुंफोरा लामा नायो माने मा होननानै बुंदों बेखौ आबादाव आरो बे आबादनि थाखायनो बिराद मोनसे मोजां जोंनि बे बियाबा आरो बे आबादाव जिखिनि दैनि राहा दै जगायनायनि राहा बे दै जगायनायनि राहाया एसेबो जायाखै माने 5% गैयाखौनो होननानै बुंनांगोन पारसेन्टआव बेयो फैजाया खिन्थु माने बिराद गिदिर मोनसे जिर' नङाबा माखासे सुबिदाफोर दोङोमोन जे जोंनि बुग्लामारि होननाय जायगायाव मोनसे माइनाव बान्दो दोङो आरो बे माइनाव बान्दोखौ जेब्ला जोङो माने बेनिफ्राय जेब्ला जों आबादथिलियाव दै लांनो हायो अब्लानिया बे बियाबनि जोंनि बागानपारा बियाबनि खावसे बाहागोआ बिराद मोजाङै बेखौ आबादखौ मावनो हायो आरो बेनि अनगायैबो साहा ओनसोलजों दा बिराद गोरान दंफां लाइफांफोरा थैनायनि मोनसे दाबायदियाव थैयो आरो दा जिहेतु सैथो मास बे सैथो मासाव दंफां लाइफांफोरा थैयो बेवहाय दैनि गोनांथि जायो आरो बे दैखौ माने बान्दो होयोब्ला माने पाग्लादियानि खर'निफ्राय बेवहाय मोनो आरो दा बेवहायबो माने बेखौबो मा खालामनो हायाखिसै माने जगार खालामनो हायाखै दा बेनिखायनो बेफोरबायदि माखासे माने माबाया दोङो जिखिनि जौगालु खामानि बे जौगालु खामानिखौ थांनाय 15 बोसोराव बिथांमोना मावनो हायाखै दा बेनि अनगायैबो माखासे बे जाहैबाय राजुआ माखासे माने समस्याफोर माबानो हायाखै दा बेनि अनगायैबो जिखिनि मोनसे माने माबा होननानै बुंदों व्यक्तिगत इन्डिभिजुवेल जिखिनि माने डेभेलपमेन्ट वार्क्सफोर बे इन्डिभिजुवेल डेभेलपमेन्ट वार्क्सफोरावबो बिथांमोना माने साक्सेस जायाखै दा बेनिखायनो बे माखासे जि मोनसे प्रतिस्थान बिरोधी जि मोनसे धौ जायखौ एन्टि इनकामबेन्सि होननानै बुंनाय जादों बे माखासे वेभआ माने जोंखौ UPPLखौ माने सहाय खालामदों UPPLआ मोनसे ससियेल वर्क खालामनायनि पलिटिकेल पार्टि होमब्ला नोंथाङा 13 मायथाइनिफ्राय साख्रि मोननायनि उनाव 15 मायथाइयाव बिसायख'थियाव गेलेदोंमोन जेननानै नोंथाङा थाबाय थादों नोंथाङा 5 बोसोर अपोजिसननि सासे मैखोम मावथि जानानै दङ बेजों नोंथांमोना बेयाव मावनांगौनि बिबाना नोंथांनोबो गोलैदों ना बेखौथ' जोङो मावदों दा बेवहाय बेनो मा जोङो जिहेतु अपोजिसनाव थानानै जि मोनसे थांनाय समाव जि मोनसे जोङो माबा नुदों दे आंथ' जेननानै थाबाय नाथाय जेराव देरहादो बे देरहानायावबो
बिटिसि सरकारा थारमाने बे अपोजिशननि जिखिनि माने MCLAफोर बेखौ खिन्थु खामानि मावनो थाखाय सुबिदा होनायखौ जों नुवाखै जोंथ' जेननानै थाबाय नाथाय थेवबो जोङो जिखिनि खामानिफोरखौ जोङो बुंनांगो दा एक नाम्बार जिखिनि जोंनियाव मोनसे करापसन जायखौ होननानै बुङो बे जाख्ल'नायाथ' माने जों 2015 मायथाइनि उनाव जेब्ला जोङो अपोजिशनाव फैदों बेखौ जोङो माने 100% होबथानो हायाखैबाबो खिन्थु माखासे पार्सेन्ट जों बेखौ होबथानो हादों दा जायनि थाखाय बिथांमोना माबेयावबा माने दलं बानायनानै होनांगौ जादों जों बुंनायनि थाखाय माने बहाबा माने न' बानायनानै होनांगौ जादों बेबायदि माने उदाहरना जादों आरो बाक्सा जिल्लानि गोबां जायगायाव बेरायदों नोंथाङा दहाय बावैसो बुंनो मख'नाय जायगा सुबुनखातानि खोथा बुंदों नोंथाङा नेखासिनि खोथा होनदों नोंथाङा आं बेयावबो थांदों बेयाव आं नुदों बेवहाय फाखा लामा जाना दंजोबो दिनै समाव आं नुदों बरबरियाव लामा दङ धमधमासिम फैनाय लामा दङ नोंथांनि न'सिम माने CC ब्लकनि लामा बानायनायबो जादों दा बेखौ नोजोर होनानै सरकारा जेबो मावाखै होननानै बुंनो हाद्राया ना बेखौथ' नोङो जे नोंथां मा होनो बेखौथ' जेबो मावद्रायाखैबो होनना बुंनो हाया खिन्थु जेरैबायदि मावनांगो जेनेबा हमनानै लामा सामा जौगाबानो दि माबा जोंदि गासैबो जौगागोन बे नङा आरो लामानि अनगायैबो नो डाउट लामाया जौगानायनि थाखाय बे एसेब्लाबो माने जोंखौ इक'नमिकेलि एसेबाबो एडभान्स खालामदों खिन्थु जिहेतु जोंनि बियाबा एग्रिकालसार जिहेतु बेस्ट मोनसे एरिया दा बे एग्रिकालसार बेस्ट एरिया हिसाबै एग्रिकालसारखौ जुदि जोङो लांफानो हायाब्ला बे ओनसोला माने जौगानाय नङा आरो दा बे माने बागानपारा टु जि नया बस्ति रडआ बेथ' बिराद गाज्रि जानानै दं BTC गठन खालामनायनि आगोलावनो जाला टु माने कुमारिकाता टु जाला रडआ बै समावनो बिफोर दा फर्मेशन अफ BTC ना माने BTC जानायनि आगोलावनो बे कुमारिकाता टु जाला रडआ जादोंमोन आरो बेवहाय दन्टक होननाय कम्पानिया बेखौ मावदोंमोन आरो बे सानजा सोनाब थांनाय लामाया बियो दंखायोमोन आरो मोनसे दे BTC जानायनि आगोलावनो माने जोंनियाव मोनसे मा दङमोन दे बेवहाय थालकुसियाव मोनसे पागलदिया प्रजेक्ट माने बिथांमोना बानायनो नागिरदोंमोन आरो बे पागलदिया प्रजेक्ट बानायनो नागिरनायनि थाखायनो बिथांमोना नलबारि टु माने जोंनि नलबारि टु बागानपाराखौ बै समावनो माने ब्लेक टपिंखौ बानायखादोंमोन आरो दा बै हिसाबै PWD जिखिनि लामाफोर दोङो जोंनि बागानपारा बियाबाव बे PWD लामाया more or less माने BTC गठन खालामनायनि आगोलावनो बियो बानायजाखानाय दा बेनिफ्राय एसे साइड बानायदों CC ब्लकनि लामा बेखौ जोङो बानायाखैबो होननानै बुंनो हाया खिन्थु बेखिनिखौ बानायदों खिन्थु आरोबाव बानायबावनो हायोमोन आरो बानायनो नांबावगौमोन आरो नोंथांनि हालामाव थानाय आबादारिफोर बे आबादारिफोरा सिगां समाव BPFनो भट होबाय थादों जायनि थाखाय BPFनि बिजाथिया देरहाबोबाय थादों दिनैनि समाव नोंथाङा बे अजदखौ लाबोदों नोंथाङाबो बै समावहाय दुलाराय बर' फरायसाफोरजों सोमोन्दो दंमोन नोंथांमोना बै समावहाय कमप्लेनखौ होनाय जायाखै दा बे समावथ' कमप्लेनखौ होदों खिन्थु खदाय मा जादों दे गभर्नमेन्ट मिशनारिफोराबो खदाय माने माबाखौ फल' खालामो माने जाय रुलिं क्लिकखौ खदाय माने फल' खालामो आरो जायनि थाखाय जोङो अपोजिशनाव थानानै जोंनि बाथ्राफोरा माने जेरैबायदिहाय जानांगौमोन बा जेरैबायदिहाय जोंनि बाथ्राफोरखौ मानिनांगौमोन बेबायदि मानिनायखौ जोङो मा होननानै बुंदों बे गभर्नमेन्ट अफिसियेल बा बिउर'क्रेटफोरखौ जोङो नुवाखै आरो फैबाय थानाय समावहाय नोंथाङा बे हालामखौ माबायदि लांनो लुबैदों फैबाय थानाय समाव आं मोनसे बाथ्राया आंहा जेबो गोनो गोथो गैया आं मोनसे बाथ्राखौ आं बुंबाय थायो जोंनि कर्मिफोरनि गेजेराव दे जोङो दिनै जेरैबायदिहाय माने नैबे जोंनि बियाबजों लोगोसे BTC ओनसोलखौ मोनसे मोजां फारसे लांनो थाखाय जेरैबायदि माने सान हर खामानि मावबाय थादों आरो जोङो फैयो देरहानायनि उनावथ' जोंहा बांसिन माने माबाया बारायगोन जोंनि जि मोनसे बिबाना जोंहा बांसिन बारायगोन आरो देरहानायनि उनाव जोङो बांसिन खमाय होनानै बांसिनै जोङो माने नैबे बियाबखौ जौगानायनि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो माखासे जौगालु खामानिनि थाखाय जोङो माखौ खालामनांगौ बेखौ जों अलरेडि आइडेन्टिफाइ खालामखाजोबदों मा बेफोर जेनेबा एग्रिकालसार सेक्टरा जोंहा एडभान्स जानांगोन जिहेतु जोंनि अफिस कासारि गैया उद्योग गैया BTR उद्योगनि मोनसे माबाया फैदों जोंनि डिपार्टमेन्टआ फैदों जों जुदि उद्योगखौ जुदि
माबानो हायोबा गायसननो हायोबा जोंहा बेवहाय माखासे डेभेलपमेन्टआ फैगोन खिन्थु बिफोर दा माने उद्योग ना एस्टाब्लिशमेन्ट अफ दि इन्डास्ट्रि ना दा बेनि आगोलावनो जोङो जोंनि जिखिनि थाखानाय एग्रिकालसारेल सेक्टर इरिगेसननि गोनांथिया दोङो आरो इरिगेसना जोंहा गोदोनो गायसनखानायनि दोङो जास्ट माने गोदो माने बिफोर दा फरमेसन अफ बिटिसि ना बिटिसि गठन खालामनायनि आगोलावनो जोंहा दोंखाजोबो आरो बेखौ जोङो माने बेखौ जोङो माने मा होनना बुंदों बेखौ रिनोभेसन बेखौ जोङो रिनोभेसन खालामबानो जायो आरो दा बेखौ रिनोभेसन खालामबानो जोंहा जोंनि जिखिनि फोथारफोर दोङो बेखिनि फोथारा निस्सय जोंहा आबादनि माबाखौ मोनगोन आरो थांनाय 2019 मायथाइयाव बिराद मोनसे गिदिर दैबाना जादोंमोन आरो निस्सय बियो आं जिखिनि इनफरमेसनखौ मोनदों बै समाव जोङो जिखिनि इनफरमेसनखौ लालायलायदों थांनाय 2019 मायथाइनि जि दैबाना बे दैबानायाव बयनिख्रुइ देरसिन दैबानाया माने खथि खालामदों होननानै बुङोब्ला माने नैबे बागानपारा बियाबावनो खालामदों जार तालुक होननाय मोनसे ओनसोलाव आरो बे जार तालुक होननाय ओनसोलाव माने मा होननानै बुंदों बेवहाय पाग्लादियानि माथोरिया बायदों आरो गामि गेजेरजों दै बोहैलांदों बेवहाय गोबां न' बां सिलिंखार जादों गोबां लामा सिलिंखार जादों दाबो बेखौ जेबो माने रिनोभेट खालामनो हायाखै बेखौ जेबो माने रिपेयारिं खालामनो हायाखै मटरेबल नङा साइकेलेबलबो नंखाया माने लामा मानसिफोरा दा जिहेतु मेसें जाबाय मेसें जानायखाय एसे दानखे दुनखे माने बाइकफोरजों एसे थांलाय फैलाय खालामनो हायो आदारवाइज एरियायानो माने टटेलि कलाप्स जानानै दोङो आबादथिलिया माने आबाद मावनो हाया गासै बालाया पाग्लादिया दैमानि गासै बालाया बेवहाय माने उथिजोबदों दा बेनिखायनो जों सान्दों मा नैबे माने जों बागानपारा बियाबाव जोङो माने मुख्यत' जोंहा मा होननानै बुंदों दे एग्रिकालसार सेक्टरखौ जों एडभान्स खालामनांगोन बेनि उनाव रड कमिउनिकेसना जोंहा दाबो बाखि जानानै दोङो आरो बे रड कमिउनिकेसनखौ जोङो निस्सय जोङो डेभेलप खालामनांगोन नोंथाङा बिसायख'थि देरहानायनि उनावहाय गिबिसिन बिथांखिया माखौ होननानै सानो आं गिबिसिन बिथांखिया नैबे दाख्लै जि मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय बेवहाय माखासे दफाफोर दोङो बेखौ मावफुंनांगोन आरो आंनि बिहाब हिसाबै आङो बेवहाय इमिडियेट माने सलुसनखौ जोङो लोंग्रा दैनि मोनसे प्रब्लेम दोङो बेखौ जों इमिडियेट सलुसन खालामनांगोन आरो बेनि नेक्स्ट माने एग्रिकालसार सेक्टरखौ जोङो गोसो होनानै खामानि लोंग्रा दैनि स्किमा नोंथांनि जायगायावल' नङा गोबांथार जायगायावनो फैला जानानै दङ आसाम सरकार एबा भारत सरकारा भारतनि गोबां जायगायावनो बे स्किमफोरखौहाय बानायदों नाथाय बे प्रजेक्टआ साक्सेस जायाखै नोंथाङा नोंथांनि जायगानि खोथा बुंदों नोंथांमोन सांग्रां मोनसे माने ससियेल वार्कार थासेयाव नोंथांनाव बे साक्सेस जायोमोनबा बे आलादा बाथ्रामोन नाथाय गासै बुहुमाव माने भारतआवनो बे वाटार साप्लाइ स्किमा प्रजेक्टआ साक्सेस जायाखै बे बेलायाव नोंथाङा बुंनाय दा नै बियो मा होननानै बुंदों आं दा जिखिनिखौ नुदों जोंनियाव बेबायदि साक्सेस जानाङिनि कारन थानाङामोन कारनखौ आं नुवाखैमोन कारन आल्टिमेटलि गासै जिनिसानो जाजोबदोंमोन खिन्थु बेवहाय मा होननानै बुंदों जिखिनि माने बेनि खामानिनि जिखिनि कुवालिटि दैबो ओंखारदोंमोन खिन्थु बेनि जिखिनि खामानिनि कुवालिटि बे खामानिनि कुवालिटिया बे कुवालिटिया ल' जानायनि थाखायनो माने आल्टिमेटलि बियो मा फेइलार जानानै दोङो खिन्थु लोंग्रा दैनि थाखाय मोजां गोग्गो लोंग्रा दै मोननो थाखाय रायजो राजाफोराबो इभेन ओरैबायदि गोसो गुदुं दा बिथांमोनाबो माने मेक्सिमाम लेभेलखौ नङाबाबो मिनिमाम लेभेलखौ बिथांमोनाबो दायित्व लानायनि थाखाय आवगायबोदोंमोन नाथाय बेवहाय जायफोरा रुलिं क्लिकआव थाग्रा बिथांमोननिफ्राय एसेब्लाबो माबाखौ नांगौ आरो हेल्पखौ नांगौ आरो हेल्पआबो मेक्सिमाम नङा बिथांमोनखौ अर्गेनाइज खालामनांगौ बिथांमोनखौ एवार खालामनांगौ आरो अब्लानो जोङो बिदि जालाङो आं दहायनो बुंदों दे जागायजेननायावनो उत्तर कसिननि जि मोनसे ड्रिंकिं वाटार प्रजेक्ट बे प्रजेक्टआ जुदि जायोमोनब्ला जोंनि साहा ओनसोलनि जिखिनि माने लोंनाय दैनि जेंना बे लोंनाय दैनि जेंनाया जोबगौमोन आरो जोंहा खोला ओनसोलजों बारा गैया खोला ओनसोलजों जोंहा बिदि लोंग्रा दैनि जेंनाया बारा गैया खालि जोंहा सुबुनकाटा नबस्ति आरो जपा दं बे मोनथाम ओनसोला बिराद लोंग्रा दैनि जोंहा जेंनायाव दोङो आरो बाकिफोरा खोला ओनसोलजों जेनेबा आर्सेनिक गोनां दै दासिमबो डिटेक्ट जाथ'वाखै दा बेखिनिखौ माने मा होननानै बुंदों नैबे खोला ओनसोलजों गावगाय जेरैबायदि टिउबवेल गाव जेरैबायदि दैखर बेबायदिनिफ्राय जोङो मेनेज खालामनो हायो खिन्थु साहा ओनसोलाव हायाखै आं सानदों आंहा मोनसे फोथायनाय दोङो दे जोङो लोंग्रा दैनि जि मोनसे जेंना जोंनि बागानपारा बियाब हिसाबै जों बेखौ फोजोबनो हागोन नोंथाङा बिसायख'थियाव देरहाबोगोन नाथाय सरकारा बिपिएल जायो नङा
इउपिपिएलनिथ' जाया नङा जागोन जोङो जिखिनि मेसेजखौ मोनबाय थादो आरो बे हिसाबै जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दोङो आरो बेवहाय जेब्ला माने सरकाराथ' इउपिपिएलनि जायनि खोथा गैया आं दा जिखिनि मेसेजखौ लाबाय दं बिपिएफजों दंफायो बिजेपि एजिपि दं दा जों जिखिनि स्ट्रेटेजिखौ नुदो दे आसल मथे मामोन बियो मार्चनि गेजेराव जोङो जिखिनि डेभेलपमेन्टखौ नुदों आरो दा जिखिनिखौ नुदों मा जोङो नैबे न' डाउट एजिपिआ केन्डिडेट होआखैब्लाबो खिन्थु बिजेपिआ केन्डिडेट होदो एजिपि सासे होदों आं बांद्राय बेखौ आङो माबायाव लानो हाया एजिपिनि सासे दङ आं बे बिजेपिनि 23 सा दङ बिजेपिनि दोङो आंनि बियाबोबो दोङो बिजेपिनि आंनि बियाबोबो दोङो बागानपारायावबो दोङो बिजेपिनि आं दा बेवहाय नुदों मा बिथांमोना जिखिनि मोनसे एलायन्स जों नुबाय थादों माने इलेक्ट्रनिक मिडियानो होन प्रिन्ट मिडियाफोरावनो होन दे ससियेल मिडियाफोरावनो होन जों नुबाय थादों दे बिथांमोननि जि मोनसे एलायन्सआ फ्रम एसेम्बलि टु माने पार्लामेन्ट खिन्थु नैबे बिटिसि बेवहाय माने बिथांमोननि एलायन्सआ गैया आरो दा बे हिसाबै जोङो जिखिनि प्रिपारेसन ग्राउन्ड लेभेलाव जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ खिन्थु आं बिदिनो नुबाय थादों दा बे हिसाबाव जोंनि साखाथि फाखाथि जेराव माने केन्डिडेटफोर दोङो प्रिपारेसना खिन्थु गावबागाव लाइनाव बेयो खारबाय थादों आरो बे प्रिपारेसना माने गावबागाव देरहानायनि थाखायनो खालामबाय थादों दा बेनिखायनो नोंथाङा जि मोनसे बाथ्रा बुंदों बेखिनिखौ खिन्थु आं जोंनियाव बेखौ मोगथाङाव नुवाखै आङो बिटिआर सुक्ति जानायनि थाखाय गोबांसे सानदोंमोन जे इउपिपिएलनि एबाराव देरहानाया खाथांसै नाथाय इउपिपिएलनि अनगायै गुबुन दोलोफोरा बिटिआर सुक्तिखौ बर'फोरनि थाखाय मोजांथार जादों होननानै बुंनो नागिराखै बिटिआर सुक्तिनि थाखाय जायफोरनाखि मुंसाइ होदों सिगनेटरि बिथांमोननि बांसिनानो बिपिएफजों लोगो जानानै थाबाय बे बेलायावहाय इउपिपिएलआ बोरै आसा खालामनो हायो जे रायजो राजाया इउपिपिएलजों फैगोन दा बेवहायथ' बिटिआर सुक्तियाथ' जिखिनि माने मा होननानै बुंदों जिखिनि बाथ्राफोरखौ बुंलायलायबाय थादों आल्टिमेटलि सिगनेसारथ' खालामबाय माने बेखौथ' गोरोबथाखौथ' खालामबाय बे गोरोबथानि उनाव जाय माने मा होननानै बुंदों जि मोनसे सिन्ताधारा बे सिन्ताधाराखौ आङो नुबाय थादों दे मोनसे समाव आं दाथ' बियो खाथिला आंनि जि मोनसे एपिल बे एपिला बियो खाथिला आं मोनसे समाव एपिल होबाय थादोंमोन दे आसल मथे जिखिनि सिगनेटरि मुंसाइ हानजाया बेखौ माने गावनायनि बा मोनसे डिभिजन जानायनि खुनु प्रयजन गैयामोन आरो प्रयजन गैयामोन गावबाय दाथ' साफा सानैया गावदों थुब्ला गावदों जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'आ इउपिपिएलजों थादों गबिन्द बसुमतारी थादों इउपिपिएलजों नाथाय बिसावरायग्रा बिपिएफ धीरेन बर' बिपिएफ रन्जन दैमारि दैदेननाय एनडिएफबिनि मावफारियामोन बिपिएफ बेजों लोगोसेनो इउबिपिअ बिपिएफ नोंथाङा दिनै माबोरै बुंनो हायो जे खावफा गावदों बांसिनानो थांदों बिपिएफजों आं दा नैया बेखौ आं नुदों मा बियो जायगा लाना जायगा आलादा जादों बे अर्गेनाइज मेनाराव फैयाखै आं जिखिनिखौ नुदों दा जिखिनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों बियो जायगा लाना जायगा माने आलादा जादों बे अर्गेनाइज मेनाराव थायाखै आं दा बेखौनो नुदों मा बेनि थाखायनो नुदों दे जोङो जायगा लाना जायगा जिहेतु आलादा मोनसे माबायाव थादों दे जोङो फैबाय थानायाव बेबायदिनो जोङो इउपिपिएलआ नांगौ जिखिनि आखन बेखिनि आखनखौ लानानै माने सरकारखौ दागोनखौ आं दासिमबो आंहा रोखा जानानै दं सरकार दायोबा नोंथाङा मा लाब जागोन सरकार दायोबा जोङो माखासे जोंनि जिखिनि सिन्ताधारा जायफोरखौ जोङो माने रायजोनो बाथ्रा बुंदों बेखौ जोङो मावफुंनायनि जि मोनसे सुबिदा बे मावफुंनायनि सुबिदाखौ जोङो मोनगोन जोंहा जेबो लाब जानाय नङा बिनि इन्डिभिजुवेलि जेबो लाब गैया खिन्थु जोंहा जोंनि जि बिटिसिनि जिखिनि रायजो राजा बा जिखिनि माने जेंनाफोर बेखौ जोङो निस्सय फोजोबस्रांनायनि जि राहा बेखौ जोङो खालामनो हागोन नोंथाङा देरहाबोगोन बिसायख'थियाव इउपिपिएलनि सरकार जायाखिसै गुबुन दोलोनो सापर्ट नांगौ जाबाय नोंथाङा थांगोन ना बेखौ जोंनि जि इउपिपिएलनि दैदेनगिरि बे इउपिपिएलनि दैदेनगिरि हिसाबैनो इउपिपिएल फेमिलि हिसाबै इउपिपिएल टिम हिसाबै निस्सय बेखौ सिद्धान्त खालामगोन आंहा बेवहाय जेबो निजा बबियाखै हारसिङै आंहा जेबो सिद्धान्त थानाय नङा अजद फैबाय थादों नबसरना दैदेननाय गण सुरक्षा पार्टिजों नोंथांमोना सोमोन्दो दं दा बेखौथ' होगोन बिसायख'थियाव होखायो राजनितियाव बेखौ होखायो खिन्थु बिदि जेबो प्रमान गैया
इन द ट्रू सेन्स बे ट्रु सेन्स मिन्स माने बिदिनो माबायाथ' होगोन अजदखौ होगोन होननानै आं बुंखादों अजदा होगोन नाथाय बिदि जेबोखौ जों नुनाय मोनाखै मा एलायन्सनि बाथ्रा फैदों एलायन्सनि बाथ्राया प्रि एलायन्सथ' जोङो रावजोंबो खालामखायाखै इउपिपिएलआ प्रि एलायन्स रावजोंबो गैखाया पस्ट एलायन्स ना पस्ट एलायन्सनि खोथाया आलादा खोथा खिन्थु प्रि पल एलायन्स जोंहा रावजोंबो गैया जोङो हारसिङैनो माने बिसायख'थिखौ गेलेदों इउपिपिएल हिसाबै नोंथाङा बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहागोन दा दिनैनि तारिखआवथ' गोबां भटनि डिफारेन्सआव देरहागोन जोङो खमैबो 5,000नि सानि डिफारेन्सआव देरहागोन जोङो बेसेबां भट मोनगोन नोंथाङा दा आङो दिनैनि तारिखआव 30,000नि बारासिन मोननानै दं बेसेबां भटार दं बेवहाय दोङो जोंहा 79,000 आगुनि एमसिएलए बिथाङानो बे बारावबो बिपिएफनि बिजाथि बिथांजों गोबां सापर्टार दङ आरो गोदानै बिथाङा सापर्ट मोननो थांबाय थादों एनडिपिनिफ्राय एनडिपिनि मोननै गौथुमा बिथांमोनजों थाफाय लोगो लोगोनो बिथांखौ सापर्ट होनो थांदों दा बे हिसाबै नोंथांनि मिजिं खालामनायाथ' जाफुंनाय नङा दा बेवहाय नै बेखिनि खोथाखौ आं दहायनो बुंदों दे आसलमथे जिखिनि एनडिपिआनो होन बा सोरबायानो होन माखासेयावथ' जेबो गोदान गैया माखासेया जेबो गोदान गैया खारन सारेन्डार एनडिपिआ गोदोनिफ्रायनो बिपिएफखौ सापर्ट खालामबोदों आरो बेखौ खालि मात्र गोदान महरल' होनाय जादों मिडियाफोरनि गेजेरजों आरो दा बेनिखायनो जोंनि बागानपारा बियाबो खमसे खम बागानपारा बियाबल' नङा आङो जिखिनिखौ मसलपुर माने साब डिभिजनाव मसलपुर मोनसे महकुमा हिसाबै आं बेखौ नुबोदों बेयो 2005 मायथाइनिफ्रायनो बे हाबाफारिया सारेन्डार माखासे माने हाथियार गथायनाय माखासे एनडिपिफोरा माने गोदोनिफ्रायनो बिपिएफखौनो समर्थन खालामबोदों सापर्ट खालामबोदों आरो दिनैनि तारिखआवबो आं बेखौनो नुदों दा आं दहायनो बुंदों दे एनडिपिआ बा जिखिनि माने सुक्तिकारि बे सुक्तिकारिनि मदद खालामनाया खिन्थु जेरावबो अर्गेनाइज मेनार नङा आरो जायनि थाखाय आंबो माने मददखौ मोनालासिनो थाया आंबो मददखौ मोनगोन नोंथाङा जेननोसै बिसायख'थियाव जेनखांनायनि उनाव नोंथांनि न'खरनि थासारि जोबोद गाज्रि जानोसै मानो होनना बुङोब्ला नोंथाङा दहाय सिमान लाखादों जे 2015 मायथाइयाव जेननानै खस्थ'खौनो मोनदों नोंथाङा बुंनाय जादों जे न'आव माइ दै दंमोन हिसाबै बारा खस्थ' भुगिनो हायाखै नाथाय इन द ट्रु सेन्स सैथोखौ लाखोमानो हाया नोंथाङा खस्थ' मोनमारदों थांनाय 5 बोसोराव आरो फैगौ बाराव नोंथाङा जेनबावोब्ला नोंथांनि हालोदा मा जानो हागौ बेखौथ' माने उनावसो बुजिसिगोन आं उनावसो बुजिसिगोन दासिमबो जेननायनि प्लेनिंनि थाखाय जेबो माने प्लेनिं खालामथ'वाखै निश्चय रिजाल्टनि उननिफ्राय प्लेनिंखौ खालामनांगोन बर'नि जिउआव बर' मानसिनि जिउआव न'खराव मोनसे बानबुंथि फैबाय थायो बा मोनसे अजद फैयो न'खरनिफ्राय राजखान्थियाव ओंखारनायफोरखौ साबजानाय मोना नोंथांनि बेलायाव जोंहा बिदि गैया आंनि फेमिलियाव बिदि गैया खमसे खम आंखो आइया थैनानै थांबाय आंखो आइया मोनसेल' खोथा बुंबाय थायोमोन जिहेतु आं उन्दैनिफ्रायनो ससियेल वार्कजों इनभल्भ जानानै दङमोन आरो बे समाव आइया आंखो खालि मोनसेल' खोथा बुंबाय थायोमोन जि मावदों मोजाङै गोसो होनानै माव बे मोनसे खोथाखौल' बुंबाय थायोमोन आंखो एनकारेज खालामबाय थायोमोन दे जि मावदो गोसो होनानै माव आरो बे हिसाबैनो आइनि जि मोनसे थुलुंगा आइनि जि मोनसे एनकारेजेबोल जि माने वार्ड बेखौनो लानानै आङो दासिमबो माने आवगायबाय दं आरो बेबायदि न'खरनिफ्राय आंनि फेमिलिनिफ्राय आरो फंबायमोननिफ्राय बिदि जेबो अजद गैया खालि दिनैसिमबो माने नुवाथारैनि अननायाव जोङो जयैनो दोंलायलायबाय थायो आरो निश्चय फैनायावबो जोङो जयैनो थांनो हागोन आं बे मोनसे मिजिंआ दङ आंहा नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा माबायदि नोंथाङा देरबोखो आंथ' जोबोद खस्थ'नि गेजेरजोंनो देरबोखादों जोबोद खस्थ'नि गेजेरजोंनो आरो जोबोद खस्थ'नि गेजेरजों देरै बेबायदिनो माने फरायनाय मानायफोराबो गुबुननि मददजोंनो माने फैदों एसे खस्थ' खालामदों गावबो बेनिफ्राय बेबायदिनो फैयै माने मेट्रिक पास खालामबाय हायार सेकेन्डारि पास खालामदों बेनिफ्राय माने ग्रेजुवेसनखौ लाबाय आरो बेबायदिनो माने उननि जि मोनसे जिउ बे उननि जिखिनि मोनसे पिरियड ना 93आव आं ग्रेजुवेसनखौ लादो आरो 93आव ग्रेजुवेसनखौ लाखांनायनि उनाव जि मोनसे ससियेल वार्क बेजोंनो माने फैदों आरो लाइफआ बिदिनो फैदों दा बेनि उनाव माने जेनेबा 2013आव जि मोनसे
हेडमास्टारनि जि मोनसे साखरि बे जादोंमोन बेवहाय 2 बोसोर आङो जेनेबा खामानि मावबाय आरो बेनि उनाव माने नैबे 2015 मायथाइनि बिसायख'थियाव फैनानै बिटिसिनि बिसायख'थियाव फैनानै दा नैबे जिखिनि मोनसे लाइफ आं दहायनो बुंदों सिम्पोल लिभिं हाई थिंकिं बे जेरावबो आंहा मोनसे लिमिटेसन दोङो न'खर सामलायनायाव जोंहा मोनसे लिमिटेसना दोंलायलायबाय थाखायो आरो बे मोनसे लिमिटेसनजोंनो निस्सय जोङो दिनैसिम आवगायलांबाय थादों आरो ना बेदर बारा जाखाया माने जिखिनि माने मिनिमाम आं इक'नमिक्सआव ग्रेजुवेटमोन दा बेनिखायनो आं बै इक'नमिक्सनि माखासे फर्मुलाफोरखौ आङो बेबहार खालामो नोंथाङा राजखान्थिनि थिराव फैनानै गोजोननाय दं ना गोजोननाया देरहायोब्ला गोजोनगोन जेनब्ला खिन्थु गोजोननाय थानाय नङा आघात मोनगोन नोंथाङा जिबनाव देरहाबोफेराखै देरहायाखै देरहानो नागिरदों आरो गावनो माने माबाफिननाय बिदि मोनसे माबाया जाबाय थादों जुदि नायोब्ला नोंथांनि गोजोननाय होदों नोंथाङा बे समाव जोंनो सम होनायनि थाखाय नोंथाङा दा समावहाय जिहेतु कर'ना भाइरासनि लकडाउन जाफुदों आरो फैगौ 3 मे खालारसिम लकडाउनखौ फोलावना होबानो जाबाय मैया नोंथाङा बे समावहाय माबायदि सानफोरखौ बारहोबाय थादों ना बे समाव आङो लकडाउना जेब्लानिफ्राय माने फोसावजादों बेयो 24 मार्चनिफ्रायनो बेयो फोसावजादों आरो बे 24 मार्चनिफ्राय जि 24 मार्चनि बेलासिनि जि 6 रिंगानिफ्राय फोसावजानायनि उनावनो आङो जोंनि जिखिनि मावथिफोर बे मावथिफोरजों आङो टेलिफनिक मोनसे जगाजगाव जोंहा दोंबाय थायो खारन जि मोनसे कर'ना भाइरासआथ' जोंनि थाखाय जोबोद माने मानसि माहारिनि थाखाय बियो जोबोद माने गिथावथावखा आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों दे मानसिनि जिउनिख्रुइ बिसायख'थिया देरसिन नङा मानसिया जुदि जोङो थांनानै थायोब्ला बिसायख'थिखौ गाबोन समफोरबो मोनगोन जुदि जोङो जोबलाङोब्ला बिसायख'थिखौ मोननानैबोलाय माथो जानो दा बेनिखायनो जोङो जिखिनि जोंनो एक्सपार्टफोरा मेडिकेल एक्सपार्टफोरा जिखिनि साजेसनखौ खालामदो आसाम सरकारानो होन भारत सरकारानो जिखिनि माने एवारनेसखौ खालामदों जोंबो गेजेर गेजेर ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि मावथिफोरखौ बेबायदिनो जोङो एवारनेसखौ लाखिदों आरो दिनैसिम बेबायदिनो जोङो आवगायलांबाय थादों आरो नैबे लकडाउनाव जिखिनि माने मा होननानै बुंदों जिखिनि माने बिथांमोना माखासे पइन्टफोरखौ होनानै जेरैबायदि फोसावदों निस्सय जोङो बेखौ मानिनानै सोलिनांगोन खारन बे लकडाउन जायखौ जोङो मा होननानै बुंदों समाज जि जानथाय ससियेल डिस्टेन्स होननानै बुंदोंना बे समाजनि जि मोनसे जानथाय बेखौ जोङो मानिनानै सोलिथारनांगोन दा बे हिसाबै जेनेबा ससियेल डिस्टेन्सनि बाथ्रा बेफोरखौ जोङो मानिनानै जोङो सोलिलांबाय थादों लकडाउननि बुब्लिया बारायबाय आरो बारायबावनो हागौ बिदिनो दिन्दांबाय थानो हागौ बिटिसिनि बिसायख'थिनि खालार बे हिसाबैहाय बेसे गोबावसिम नोंथाङा नोंथांनि फल'वार्सफोरखौ हमथानानै दोनबाय थानो हागोन ना बे फल'वार्सफोराथ' गोदान खोथा नङा जोङो 2015 मायथाइनिफ्रायनो जोंनि माखासे फल'वार्सफोरा दासिमबो दोङो आरो इयुनहालागै थाबाय थागोन गोदान फल'वार्सफोरबो जोंहा फैदों आरो गोदान फल'वार्सफोराबो बेवहाय जोंहा जेबो गोनो गोथो गैया बिथांमोनाबो जोंजोंनो ज'यै खामानि मावगोन गोदान फल'वार्सफोराबो दा बेनिखायनो जों सानदों मा कर'ना भाइरासनि जि मोनसे बे साग्लोबनाया जाहाथे जोंनियाव जायाथों जों बेखौनो सावरायबाय थादों दा बेनिखायनो जि भारत सरकारानो होन बा आसाम सरकारानो होन जिखिनि माने बिथांमोना नियम नितिफोरखौ बानायनानै होदों जोङो बेबायदिनो थांनो थाखाय आं जोंनि मावथि बिथांमोनखौ आङो एवारनेसखौ होबोबाय थादों रायजो राजाफोरखौबो आङो गेजेर गेजेर ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायबोबाय थादों गोजोननाय होदों नोंथाङा जोंनो बेखिनि सम होबाय आरो बे मुखुब सम नोंथांनि बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा गिदिंनो हायाखै नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय नोंथाङा न'आव थाबाय थानांदों नोंथांनि फल'वार्सफोरखौ नोंथाङा बायदिसिना जानबुंनि गेजेरजों बोसोन हरनायनि मुखुब सम नोंथाङा जोंनो सम होबाय गोजोननाय होबाय नोंथांनो आरो जों बेखिनिजोंनो जोंनि दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय नोंथांनिसिमबो गोजोननाय थाबाय बेखिनि समखौ नोंथांमोना आंनो होनायनि थाखाय खुलुमबाय